फिथा सावगोन आरोना नारेंखलखौ दा दानग्रोना लानोसै सुखिग्रोनानै लानोसै ओमफ्राय अनखौ देखांबाय ओमफ्राय दा जोङो नारेंखलखौ सुखिनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै बयबो Ro nang lay ke nawar ini nawar hai nawar deh hai nang tangan ro deh sabayana senya sukina ya na hai Jabai jangan video jalai ke narekolko yokurna lanisa मोनायाव सावस्लाबजोबनो हायासै आरोना लोगोफोर जों दिनैयो फुङावनो सावबाय आरो फिथायाबो बिखिनिल' जाना थाबाय जाबायबो सावबायबो जाहोलां सावलां सावनानै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर गासैनिसिमबो थेंक इउ।